खुलुमबाय अरुण ब्रह्म इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। बे समाव आङो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गगामुख हालाम गगामुख मिमां गगामुख आरो मिमां हालाम होनोब्ला रावबो बे ओनसोलाव बा जोंनि आसामाव बर'फ्रा रावबो मिथियै गैया। थारैनो बे मोनसे बर'नि जारिमिनारि होननानै जारिमिनारि जायगा होननानै जों मिथिगौ जे गगामुख मिमां हालामखौ। थारैनो बे गगामुख मिमां हालामनि जिथु केसा काटुनि होननाय गामियाव जोङो फैदोंमोन। दा बे केसा काटुनि गामिया नैबे नुहुरनाय हाब्रां बे नुहुरनाय हाब्रांनि हरै बारनानैनो बे दैमाखौ बारनानैनो दैसाखौ बारनानैनो केसा काटुनि थारैनो बे केसा काटुनिफ्राय बारनानै जोङो धेमाजि जोंनि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय धेमाजि टाउननि साखाथियावनो मोनसे बर' गामि थानाय जयपुर गामि। जयपुर होनोब्ला धेमाजि जिल्लानि सिङाव गोबां जयपुर दङ। जनाय जयपुर, सिमेन्ट जयपुर। थारैनो बे धेमाजि ओनसोलावनो मोनथाम जयपुरखौ दिनैसिम आं मिथिगौ। बे मोनथाम जयपुरनि गेजेराव जोङो धेमाजि जिल्लानि जाय गाहाय मावखुलि बेनो जाहैबाय धेमाजि टाउन आरो बे धेमाजि टाउननिनो खाथियाव थानाय जयपुर। बे जयपुर गामियाव जोङो केसा काटुनिनिफ्राय नैबे जियादल दैमा जाय दैमा नङा दैसा जियादल दैसाया जिहेथु बै नुहुरनाय हाजोनिफ्राय फैनाय बे जियादल दैनिखौ बारनानैनो जोङो धेमाजि जयपुर गामियाव थांनो ओंखारदों। थारैनो बेयाव नोंथांमोननो नैबे भिडिअ क्लिप्सनि गेजेरजों दिन्थिगोन। बेयाव खुनु सरकारि भाबै टेन्डार जाया होननाय खोनादों। थारैनो बेयाव सानैसो सुबुङा बेजों हरै बारनो थाखाय नैबेनिफ्राय हरै बारनो थाखाय सानैसो सुबुङा गोबाव समनिफ्रायनो औवानि नावजों जोबोद खस्थ' खालामनानै सुबुंनि थांलाय फैलायखौ सहाय खालामबोगासिनो। थारैनो बिथांमोननिसिम साबायखर आरो बिथांमोनखौ खुलुमनांगोन, सिबिनांगोन बेखौ आं सानो। मानोना नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मिथिखाबाय जानो हागौ सारि औवा खानानै माबायदि बेसेबां रिक्सनि गेजेरजों बिथांमोना बे दैमाखौ बारहोदों। थारैनो बे जोबोद साननो गोनां। जोंबो दिनै गिबि बेबायदि नावआव आंबो बारफेरदों। थारैनो बिखायाव एसे गुलुब गुलुब मोनदों। मानोना बाइक गंनै आरो गिदिर बाइक आरो गोबां माने साननो गोनां जिहेतु हाजोनि दै होनोब्ला माला मा जाबोगोन थारैनो जों बुजिनानै मोना। बेखायनो बिनिनो सासे दा बै केमेराजों नोंथांमोना नुहुरबाय थादों। थारैनो बेबायदिनो गोबां बे ओनसोलनिफ्राय बै ओनसोल, बे गामिनिफ्राय बै गामि बारनो थाखाय गोबां मानसिफ्रा थांलाय फैलाय। मानोना बे दैखौ बारनो हायोब्ला जिहेतु साखाथियाव थानाय गामिनि थाखाय गोबां सहस जायो। 5 मिनिटावनो बे दैमाखौ बारखांबानो बे गामिनिफ्राय बे गामि मोनलायो। नाथाय बे गामिया बे दैमाखौ बारालासिनो नोंथाङा गिदिंनानै बे केसा काटुनियाव फैनो सानोब्ला ओरैबायदि गोजान जायो। जाय धेमाजिनिफ्राय ओंखारनानै गगामुखनिफ्राय ओंखारनानै नोलोबारि जानानै केसा काटुनि फैयोबा थाङैनो गिदिङोब्ला 2 घन्टानि लामा। थारैनो बे 2 घन्टानि लामाखौ सुंद' खालामनो थाखाय बेयाव सानै समाज सिबियारि सुबुं होनांगोन। बे सुबुं सानैया नैबे दैसायाव जियादल दैसायाव औवानि नाव बानायनानै बिनि मानसिफोरनो गोबां सुबिदा खालामनो हादों। जोबोद गोजोननाय मोनदों। आरो बे जायगानिनो सासे फंबाय, बिथांखौ जोङो सावरायनो फंबाया जियादल केसा काटुनि गामिनि। केसा काटुनियाबो ओरैबायदि मोनसे गामि जाय बर'नि जोबथा अरुणाचलजों नांजाबनाय बर्डारनि बिमल गयारि फंबाय, बिथांनावनो जों फैदोंमोन। दा बिथांनिफ्रायनो मिथिनि बे जियादल दैयाव माब्लानिफ्राय बेबायदि जिहेथु नावजों बे औवानि नावजों ओरै थांलाय फैलायखौ बिथांमोना दैदेनबोबाय थादों। खुलुमबाय अरुण ब्रह्म आदानि इउटुब चेनेलाव बयखौबो नायगिरि साफ्रोमखौबो खुलुमबाय। आंनि गामिया धेमाजि जिल्ला गगामुख हालामनि सिङाव थानाय केसा काटुनि। जोंना अरुणाचल नांजाबनाय आरो जोंनानो जोबथा बर' गामि आरो आसामनिबो जोबथा बर्डारखौनो होननांगोन आरो जोंनिया। नैबे दै जिहेतु जोंबो दिनै बारबाय। थारैनो बिदि थांलाय फैलायखौ बेसे बोसोरनिफ्राय बिथांमोना खालामबोबाय थादों? बारहोनाय हाबाफारिखौ 2016 मायथाइनिफ्रायनो बिसोरो मावगासिनो। बिनि सिगाङाव बेबायदि गैयामोन। जोङो धेमाजि थांनो गोनांब्ला जोंनि ओरै मानसिफोरा डाइरेक्ट मरमि जानानै थांनांगौ जायो। दा धेमाजि नोंसिनिफ्राय ओरै थांनांगौबा बेसेसो घन्टा लायो? ओरै थांनांगौबा जोंनिया 1.5 घन्टा लागोन धेमाजि मोनैनो। ओजों दा जों ओरै जोंनिजों बारनानै थाङोबा जोङो मिनिमाम 35 मिनिट। 35 मिनिट।
माने बिथिं फैयोबा सर्ट जायो आरो 1 घन्टानि माने गुसुं जायो आरो जायो। माने बेसेबांबा खाथि आरो औ थारैनो बेयाव ओरैनो जुदि बेबस्था लानाय जायाखै नामा बेयाव ओरै थांलाय फैलाय अरुणाचल बर्डारनि लामा? दा हयथ' अरुणाचलना बानायगासिनो दालां खुन्थाफ्रा जाजोब्बाय गोजौनि माबाखौ होनाय जायाखै। दा बेयाव बे बारगासेयाव बेसे लायो ओरैनो? बारगासेयाव ओरैनोथ' मेसेङाव 20 सासे मानसियाव मटर साइकेल गंसेयाव आरो ओमफ्राय जेनेबा मानसि मटर साइकेलजों 20 लायो 20 आरो। जोबोद ओमफ्राय साबायखर बावनांगोन बिथांमोनखौ। ओं बावनांगोन। ओमफ्राय दा हमना ला जोंनिखौ माने दैलांबाबो 50खौ लादों आरो 50खौ लानाय नुयो। मानोना बिसोरबो खस्थ' खालामो जोबोद नालाय खस्थ' नुदों खस्थ' भिडिअनि गेजेरजों नुदों मानो होनबा अब्लाबो सानै माने मानसि बिसोरो बारा बेसेनखौ लाया आरो खम बेसेनावनो बे बेसेबांबा दाहार दैयाव माने रिक्स खालामनानै एकदम बिबान लानानै बिथांमोना बारहोदों। सानै मानसिया दैयावनो हाबसोमनानै बोबोयो आरो सानै मानसिया उननिफ्राय लोरगिजों थुयो आरो। जोबोद माने बिथांमोनखौ मान होनांगोन। जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेनो जे दिनैनि भिडिअ'आ बेनोमोन जे बिथांमोना दे ओरैबायदि खस्थ' खालामनानैबो खम रांजोंनो मानसिखौ बे रुगुंनिफ्राय बै रुगुंसिम बारहोनाया बिथांमोननि थाखाय बा जोंनि थाखायबो जोबोद बाख्नायथावना खामानि बिथांमोना मावदों होननांगोन आरो। मानो होनबा दिनै जोङो 7 मानसि गंनै मटर साइकेल बिथांमोना 100ल' रां लादों। मानो होनबा सासेयाव 10 रां खरिल' गोलैनाय जादों नामा? नङा होमबा? बाइक गंसेयाव बेलेगाव जोङो नावफोरजों बारहोबा 50 रां लानाय नुयो। मानसिजों बाइकजों 50 मानसि सासे आरो बाइक गंसे। खिन्थु दा नुदों बाइक गंसेयाव जों मानसि 2 आरो बाइक गंनैजों मानसि 3 ओमफ्राय बाइक गंनै बिथांमोना 100ल' लादों। जोबोद गोजोननाय मोनदों थारैनो बिथांमोना बेबायदि गिदिर महान खामानि मावनायखौ जिहेथु नावरिया जानानै बिथांमोना नैबे गामिनिफ्राय बै गामि जिहेतु 1.5 घन्टा 2 घन्टा लानाय जायगाखौ 30 मिनिटावनो मोनफैनाय थांनाय फैनाय खालामनानै सुबिदा होनो हादों बिथांमोना। जोबोद गोजोननाय मोनदों साफ्रोम नायगिरि बिथांमोना बिथांमोननि जिहेतु केसा खाथुनि फैयोब्ला बिथांमोनखौ लोगो हमजागोन आरो बे जायगाया जोबोद समायना अरुणाचलनि हाजो समायना मिथिंगाजों बुंफबनाय बे हाजो गेजेरनिफ्राय बोहैनाय बे जियादल दै। बे जियादल दैयाव मेसेङाव जोबोद समायना अन्थाइबारि आरो बेयाव पिकनिकबो जानो फैनाय मानसिफोरबो फैयो नायदों आरो स्राय स्राय दै बोहैनायाव नोंथांमोना खर' लोबनो हागोन, मोदोम दुगैनो हागोन आरो नोंथांनि देहाखौ साखोन सिखोन साबोनजों दुगैनानै सेम्पुजों दुगैनानै स्रां खालामना थांनो हागोन। जोबोद गोजोननाय मोनदों दिनैनि बे जियादल दैमायाव बारहोग्रा बिथांमोनखौ लोगो मोननानै। गोजोन्थों। दिनै जोंनि हान्थिनाय लामायाव गोबाव सम लागोनखौ सुंद' खालामना होनायनि थाखाय बिथांमोनसिम आंनि खुलुमनायखौ जासिनानै आंनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।